फरायसा आफादनिफ्राय राजखान्थि हान्जायाव जयेन जाखांनायनि उनाव कास्टम बसुमतारीनि गिबि बिबुंथि। कक्राझाराव एजेपि दोलोनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारीनि बेदप्रचार बिबुंथि। आसामाव जेब्लासिम बिजेपि सोरखारा थागोन अब्लासिम फिसा फिसा हारि हारिसाफोरनि मोनथायफोरा जोबस्रांलांगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारीआ। कक्राझाराव खुंफुंनाय एजेपि दोलोनि इयुथ मिटआव बाहागो लानानै कास्टम बसुमतारीआ बुङो दि बिजेपि दोलोआ फिसा फिसा पलिटिकेल पार्टिफोरखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामो। दिनै आसामाव बिजेपि दोलोनि सोरखारा ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनाय, नासयनाय आरो गादबनाय हिन्दुता बायदि धोरोमनि गेजेरजों सामलायो होनना गोख्रों बिबुंथि होदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बिजेपि राजखान्थि हान्जानि बुलि जानाङा बिनि थाखाय गोख्रों सांग्रांथि होदों। नोंथाङा मिन्थिगौ गुबुन गुबुन बर' चेनेलफोरबो दङ, बाव नोंथाङा खामानि मावालासिनो एनएनबिआ जाबाय नोंनि बे मोनसे चइस नङा होमबा? बिनि गेजेरजों नोङो बे ओनसोलनि जानाय प्रब्लेमफोरखौ फकास खालामनानै सलुसन खालामनो थाखाय नोंथाङाबो नाजायो, सान हर खामानि मावो। नोंथाङाबो सासे ससियेल वार्कार बादि समाजनि समाजखौ मोजां लुबैनानै नोंथाङा सासे मिडिया माबा जादों। दा आंबो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे लुरिन जुटिनि दैदेननाय अखम जातीय परिषदआव बेखौनो जयेन जादों जे जोंना रिजनेल साननाया जोंनो नांगौ। दिनै बिजेपिआ नेसनेल बिजेपिआव बिराद मानसिफ्रा हाबदों। दा बिथांमोनहा बै रिजनेलफोरखौनो दंस' खालामलांगासिनो दङ। दा ओंखायनो जाय दंस' खालामलांगासिनो दङ दा बिथांमोना माब्लाबाबो लकेल मानसिफोरखौ थांना थानो होआ। दिनै अरुणाचलखौ मा खालामना दोनखो? अरुणाचलावबो दिनै सरकार फैबाय। नागालेण्डआवबो दिनै बिजेपिआ जेरैखि जाया तलमुर सरकारसो खालामो इलेक्सन देरहाबाबो। बिथांमोना मेघालयआव बिदि फैदों। दा दिनै बिटिसिआवबो बिथांमोना गोबां साग्लोबजोब्बाय। नाथाय बिथांमोना माब्लाबाबो डेभेलपमेन्टनि उन्नतिनि आइडेन्टिटि थानाय रावा थांनानै थानांगौ बिनि सोमोन्दै बिथांमोना सावराया। नोंथांमोनानो नुगोन खालि बिथांमोना धोरोमनि सायावसो सावरायनो नागिरो, डेभेलपमेन्टनि सायाव सावरायनो नागिरा। दा बेफोरबादिखौ नुनानैनो दिनै लुरिन जुटिखौ बिश्वास दङ। बेलेग बेलेग जाथि कमिउनिटियाबो जाहाथे बिथांखौ बिश्वास दङ। आं जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय, गुबुन गुबुना सोरबा मिसिं फरायसा आफादनिफ्राय फैनाय दङ जोंनि दोलोआव, सोरबा कार्बिनिफ्राय फैनाय दं, सोरबा डिमासानिफ्राय फैनाय दं, सोरबा आसुनिफ्राय फैनाय दङ। थिग बिदिनो जोङो संगठन खालामना फैनायफ्रा ज' जानानै अखमाव जाहाथे बेयाव थानाय हारि माहारिनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामनो हायो बिनि थाखाय आं बे दोलोआव हाबनाय जादों। आसामाव मोनसे जों उन्दैयाव फरायबोनानै मोन्दों सार्क ना होननाया सागराव थायो। बिथाङा ना फिसा फिसाफोरखौ थानोनो होआ, जाजोबथारो। थिग बेबादिनो बिजेपिआबो दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि पलिटिकेल जे लिडारफोरखौबो धंस' खालामलांजोब्बाय। बिथांमोना सेस खालामलांजोब्बाय। रिसेन्टलि महाराष्ट्रआवबो नुगोन शिबसेनाया धंस' जाबाय आरो साउथ इण्डियाआवबो बिथांमोना खालामनो नाजागासिनो दं। नाथाय साउथ इण्डियान मानसिफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननाय, बिथांमोना साइन्टिफिक रिजनखौ मिथियो, बिथांमोना सावरायो, सरसा खालामो। दा जोंबो बेबायदि खालामनो नांगौ। आं सानो आङो मालाबा पार्सनेल हिसाबै रिजनेल पलिटिकेल पार्टियानो जाहाथे गोख्रों जानो नांगौ, बेखौ गोख्रों जाजानायखौ लुबैयो। इउपिपिएलआनो जाथों बिजेपिआनो जाथों गोख्रों जानानै आरो हायोब्लाथ' बिथांमोना मोननैजों मिलायना सरकार दायोबा मोजां, गावनि आखायावनो थागोन। रावबो बिथांमोनखौ आरो हायोबो एमसिएलएआबो दङ, बिपिएफजों इउपिपिएलजों लोगो नांनाबो सरकार दानो हायो। अब्ला गावनि हारिनि सायावनो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन। दिनै जों नुदों जे बिजेपिजों इउपिपिएलजों आरो जिएसपिजों सरकारा नांगौ बादि डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै। रायजो राजायाबो बुंबाय थादों आरो बिजेपिनि एजेन्डायानो मालाबाबो बेनि थागिबिफोरनि डेभेलपमेन्टखौ लुगैया। बिथांमोना मालाबाबो मोजांखौ लुबैया। अबयस्स' बिथांमोना जोंखौ धोरोमनि बेलायाव बेलेग बेलेग खेथ्रआव बिथांमोना सोनानै जोंखौ गावजों गाव बुलायलायहोनाय, गावजों गाव दुश्मन, बिदा फंबाय सैलायोसो बेबायदि खालामनायखौसो जोङो दिनै आसामनि पेपार मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ। बे समावनो बिथांमोनहा माखौ नुनानै, बिथांमोनहा माखौ साननानै आरो बिथांमोननि गेजेरावबा मा दङ आन्दोआव आं बेखौ मिथिया। नाथाय आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय हिसाबै आं सानो जे जोङो एसे लं प्रिपेरेसनाव जोङो थानो नांगौ आरो जोङो अपेन माइन्डेड जानो नांगौ। ओमफ्राय बारा फ्रास्ट्रेसनाव थानो नाङा आरो जोङो कमफर्ट जनाव थानो मोजां मोनो। जाय बिथांमोना बिजेपिआ दिनै पावार दङ, बिजेपिआ दिनै एमएलए मन्थ्रि दङ, बिजेपिआ दिनै थाखा फैसा दङ, हयथ' बिथांमोना कमफर्ट जनाव थानो मोजां मोनोदां। बिथांमोना कमफर्ट जनाव थानो मोजां मोननायखाय बिथांमोना जयेन जादों। नाथाय कमफर्ट जनाव थायोब्ला माब्लाबाबो जाथिनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा, माब्लाबाबो इसुखौ राइज खालामनो हानाय नङा। नरेन्द्र मदिया जि बुङो, अमित शाहआ जि बुङो बेखौसो बिथांमोना मानिनानै लानो गोनां जागोन।